फिन आरोबाव गोबां बिबांनि ड्राग्स जों लोगोसे सासे फालांगिखौ हमनो हादों। जनाइ पुलिसा गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिखौ हमनो हादों। दिनै फुंबिलि समाव जनाइ पुलिस बिफाननि साब इन्सपेक्टर निहार सांमाइनि दैदेननाय मोनसे हानजाया सुलुङाव मिथिनानै मुरखुंसेलेक रेलवे स्टेशननि साखाथि नगिया केम्पनिफ्राय नुरुद्दिन आलिखौ हमनो हायो। नुरुद्दिन आलिजों लोगोसे 27.47 ग्राम ड्राग्सबो बोखांनो हादों जनाइ पुलिसा। हमजानाय ड्राग्स फालांगिरिया फोरमायनाय बायदिब्ला गुवाहाटीनि सासे फालांगिनिफ्राय ड्राग्सखौ बायदोंमोन आरो बे समाव हमजानाय नुरुद्दिन आलिखौ बांसिनै मिथिनो थाखाय सोंथि खालामगासिनो होननानै मिथिनो मोननाय जायो। फिन आरोबाव गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सासे फालांगिखौ हमनो हादों। जनाइ पुलिसा गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिखौ हमनो हादों। दिनै फुंबिलि समाव जनाइ पुलिस बिफाननि साब इन्सपेक्टर निहार सांमाइनि दैदेननाय मोनसे हानजाया सुलुङाव मिथिनानै मुरखुंसेलेक रेलवे स्टेशननि साखाथि नगिया केम्पनिफ्राय नुरुद्दिन आलिखौ हमनो हायो। नुरुद्दिन आलिजों लोगोसे 27.47 ग्राम ड्राग्सबो बोखांनो हादों जनाइ पुलिसा। हमजानाय ड्राग्स फालांगिरिया फोरमायनाय बायदिब्ला गुवाहाटीनि सासे फालांगिनिफ्राय ड्राग्सखौ बायदोंमोन आरो बे समाव हमजानाय नुरुद्दिन आलिखौ बांसिनै मिथिनो थाखाय सोंथि खालामगासिनो होननानै मिथिनो मोननाय जायो। নুৰুদ্দিন আলী। ঘৰ? এইটোৱে হয়। এইটো মানে কি? এইখনেই হয় ঘৰ। তোৰ গাঁৱৰ নাম কি? গাঁওখনৰ নাম কি? লক্ষী নেপালী বস্তি। কেতিয়াৰ পৰা তুমি এই বেপাৰ কৰি আছা? বেপাৰ কৰা নাই, খাই আছিলোঁ। একমাহমান হৈছে খোৱা। হা? খোৱা ষ্টাৰ্ট কৰা একমাহমান হৈছে। তোমাৰ নামটো বহুত চৰ্চা হৈছে দুদিনমান আগৰ পৰা। কৰা নাছিলোঁ মই, সুধিব পাৰে আৰু ৰাইজক। এৰি দিছিলোঁ। মালবোৰ মই। তুমি ক'ৰ পৰা লোৱা? গুৱাহাটীৰ পৰা। আৰু কোনে আনি দিয়ে তোমাক? আনি দিয়া মানুহ বেলেগ। তেওঁৰ নাম কি? নামটো নাজানো, সিহঁতি নাম নম্বৰ এইবোৰ নিদিয়ে। ইয়াত ক'ত ক'ত আনি বিক্ৰী কৰা? ইয়াতে গাঁৱৰে এক দুইটামান ল'ৰা আছে, খায় আৰু সেইবোৰে খাই, মই নিজে খাওঁ আৰু। তেওঁলোকৰ নাম? যা তাৰ ল'ৰা আহে, এতিয়া কোনকেইটাৰ নাম ক'ম আৰু। তেনেকৈ কণ্টেক্টত নাৰাখে? কণ্টেক্টত নাই। আজি কিমান ধৰিলে? দুইটা ধৰিছে। দুটা মানে কিমান গ্ৰাম? গ্ৰামটো মই গম নাপাওঁ। কিমান ডাঙৰ টেমা? ডাঙৰ টেমা দুইটা। ডাঙৰ টেমা ধৰিছে। আমি শুনিছোঁ আপুনি বহুত দিনৰ পৰা বোলে এই বেপাৰটো কৰি আছে, শুনিছোঁ। নাই কৰা, কৰা এৰি দিছিলোঁ মই। আগতে কৰিছিলে? আগতো খাইছিলোঁ মই, খাই এৰি দিছিলোঁ। এতিয়া আকৌ কৰিছে এতিয়া? এইটো ফাৰ্ষ্ট আনিছিলোঁ, এইটো মই খাই আছিলোঁ এইকেইদিন। তোমাৰ ল'ৰা ছোৱালী আছেনে? নাই। বিয়া পতা নাই? বিয়া পতা নাই।